फैयै बिश्वनाथ सारिआलि मोनफैबाय नै मा मोनजाखोलै वाव ओइ ओरै थांना बारा गारि हायब जाय फारि फारि जाबाय आरोखि आंबो जागोन दा जायगायाथ' गैखाला आसाराम फंबाया माब्रैलै गोसो गोसो दिन्थिन र' आङो माबायदि जाखोमालायदों बिसोरो जाखोमाखोना माखो बिसोरलाय जाखोमादोंसो नामा नोंसोरलाय माबा दाय मावनाय बायदिलाय फंबाय माबोरै खबरा बबेसिम मोनफैखो मा उदैया खालि जाबाय नामा मा जाबायना जायखिजाया आङो दिन्थिलांबाय थानोसै दै जोङो दायो फैयै फैयै बिश्वनाथ सारिआलि मोनफैबाय बिश्वनाथ सारिआलियाव मोनफैनाय लोगो लोगो एसे माने रेस्टबो लाबाय आरोना जायखिजाया बेयावनो एसे पेकेट लान्चबो जोङो खालामबाय ओमफ्राय दायो बेसे गोबाव लायो बेसे मा लायो आङो बेखौ जायखिजाया दिन्थिलांगासिनो दङ माने देग्लाय आङो बोसोराव गोदान खेब माने आङो बावखुंग्रियाव माने हाजो गाखोनायखौ आङो मोजां बाहागो लागोन आंबो गाखोगोन आरोखि बेसेबां हायो बेसेबां हाया जायखिजाया दिन्थिलांबाय थानो आं नाजागोन थेवब्लाबो नै जोंहा सन्जय फंबाया ओंखाम उखैबाय नै बिराद ओंखाम उखैबाय नै लान्च पेकेट दङ दावदै दैसे ओरै पप दं ओमफ्राय एखे मिस्टि लालमहन जायखिजाया बेसे गोबावजों मोनहैयो आरो बबेयावहाय जोङो मा खालामलांबाय थागोन बेखौबो एसे आं दिन्थिलांबाय थानोसै नोंथांमोना जायखिजाया थांबाय थाबानो जाबाय जोंहा फंबाय जाबाय मेनेजमेन्ट बेनि दैदेननायावसो आङो फैबाय बे खावलायनायाव आरो बेनि बेथ' हा आंबो फंबाया मा मोनजाखो ओंखामा उखैसो गारदोंमोन नामा रायज्लायनो समानो गैया फंबाया फंबायना माथो एसे नै इना एसे स्टाइला बिराद निग्र' बायदिसो लैयो जोंना माने खिसि खिसि मानसि दङ बे निग्र'सो नामा निग्र' नामा नोंलाय निग्र'सो नामा हा बर'सो आंलाय मा रायलायखो माने निग्र' बायदिसो नुदोंलै आफ्रिकानिसो आंबो जिरायबाय दे दायो फैयै फैयै जोङो उदालगुरि मोनफैबाय उदालगुरियाव माने जानाय लाबाय एसे जाबाय सोबबो ना गारिबो माने दोननोबो जायगाबो मोनासै जोङो ओंखायनो जाला मोनला जायगायावनो दोननानै जाय फाराफारि माने जाबाय लोंबाय आरोना ओमफ्राय सोरबा जाखांनानै बेसेराफ्रा गोलाव सम गाखोबाय नालाय मेंबाय खोमा रेफ्रि बाहाय बोरजा खबरा माबायदि खस्थ'आलाय औ बाज्ल'ले सिंसाजोब्बाय सेंग्रा मानसिफ्रानो आरो खै घन्टा लाबावगोन मोनहैनो आरो 6 घन्टासो लागोन होनबावदों 6 घन्टा वाव जों हरनि 10ता नङाबा बेयावसो मोनहैगोन औ फंबाया मा बुङो उदालगुरियाव माबायदि बेयावथ' आं फैबाय थाखायो बारु फैबाय थाखायो मिथिखायो हा मादिनो दं बेसे गोजानाव 5 किल'मिटारसो ना ठीक আছে बे जाहैबाय नै दे उदालगुरि टाउन जों माने बेयाव जाबाय लोंबाय गारिया एसे रेस्ट होबाय अबे स्टाफखौ जोङो माबाखौ बोरैखौ स्टाफखौ अबे स्टाफखौ उनाव स्टाफबाय दाना उनाव स्टाफबाय मोजां जागोन नालाय अ दाना नै जोंना उनावसो स्टाफबाय दाना उफाय गैया माने सिगांखि स्टाफबालायनो माने बारालायनो बार हाबालायनो माने ओंखायनो ब्लक जायो जाहैबाय जाखांबाय दाना जाखांनानै जोङो थांसैलाय एकदम डाइरेक्ट बावखुंग्रि हाजोआव फंबाय माबोरै खबरा बेस्ट ना माबायदि मोनदों उदालगुरियाव फैनानै मोजां एबारसो फार्स्ट ना फार्स्ट टाइम फंबायबो बिराद मोजां मोनदों आंबो बिराद मोजां मोनबाय माने उदालगुरिखौ आरो स्रां साफानो जायखिया थांग्रोनोसै बेसे गोबाव थांबावनांगौ बा बेसे गोजान दंबायो दाथ' बुंदों माने जोङो दायो थाङोबा माने हरनि 10ता 11तासो मोनहैगोननो दायो माने खैथा जाखो खिन्थादो आङो टाइमा दायो नै 3:50 मानो माने 11तायानो जाहैबाय 11तासोआवसो जोङो मोनहैसिगोन दसे थांग्रोनोसै ओजोंहाय थांखांनायनि उनाव जोङो मा जायो आरो मा बेरो नोंथांमोना बेखौ नायलांबाय थादो जेला सहैगोन अब्लासो जों मिथिगोनथ' ओंखायनो आं बयखौबो माने थांबाय थानो थाखाय खावलायबाय आरोखि ओमफ्राय जोङो दायो उदालगुरिनिफ्राय जाखांनानै जोङो दायो रावना फैनोसै दै मा जाहैबाय ना उदालगुरियाव फार्स्ट टाइम आङो बेफोरबायदि माने फैफेराखैमोनबो आरो हाबफेराखैमोनबो दिनै माने उदालगुरियाव फार्स्ट टाइम जोङो माने बेफोरबायदि टिमजों फैनानै माबा मोनसे आलादा मोनसे मोजां मोनदों आरो ओमफ्राय जायखिजाया जोङो दायो बावखुंग्रि हाजोसिम मोनहैनो आरोबाव माने लाबावगौ जाहैदों माने 7 घन्टासो होमबा जुदि 7 घन्टा जुदि लायोब्ला जोंनो माने लाग जों जाहैगोन माने हरनि 11ता 11:30 नङाबा माने 12ताखौ हमना ला
जायखिजाया बेसेबां टाइमाव मोनहैयो जायखिजाया एसेबाबो माने ससेब्लाबो आं भिडिअखौ लालांसै नोंथांमोनहा माने जाबायदि भिडिअखौ नायना लादो आरो माने जेब्ला जायगायाव मोनहैगोन अब्लासो जों मिथिगोनथ' सोर माने मा जायो आरो सोर मा बेरो आरो जोङो थांनानै मोनहैब्ला माने मा जागोन आरो जोंनि थानायनि अबस्थाफ्रा माबायदि जागोन बेखौथ' आं मोजां मिथिया माने थांनाय बोसोरनियाव बिथांमोना जायफ्रा थांग्रा बिथांमोना मिथिगोन माखासे खोथा बुंदों नै आंनि उनावहाय माने दाबो मानसिफ्रा सोरबा सोरबा फैबावाखैनो ओंखामा मा जाहैबाय सोरबाया जादों मोनसे हटेलाव माने जों गासिबो माने गासै माने ड्राइभारनि स्टाफखौ लानानै जोङो गासै माने 50नि एबभ माने मोनसे हटेलाव जुदि हाबोब्ला माने जानायखौ बिथांमोना होख'नो हाया बेनिखायनो माने गाव जेरै गोसो बेवहाय माने हाबबाय आरोखि आंहाथ' दिनै माने मा जाहैबाय माने खाफाला गाज्रि मिरामिस नालाय नङाबा एकदम जाखावथारनो सानदोंमोन आङो उफाय गैया दा ओंखायनो हारसिं अबेबा खनायाव थांनानै आङो जाखुमाना फैबाय आरोखि आङो खिन्थु मा जादों बेखौ खिन्थिला जायखिया नोंथांमोना थांग्रोदोल' बिनि उनावहाय आङो मोनहैब्ला आरोबाव माखासे भिउसफोरखौ दिन्थिनोसै माबायदि जायखिया सानैसो जोंनाव फैमानाव दंबायो बे फैबानो जोङो बेनिफ्राय उदालगुरिखौ थाथा आरो बाय जों दायो माने क'क्राझार बावखुंग्रियाव होलांसिगोन आरोखि फैयै तामुलपुरनिफ्राय नै एकदम मानसिफ्रा नायलाय जाबायदि बाहेरायाव ओंखारबाय थायो आसुरितसो जिरायनाय आथिं आखाइ बुजोबलायबाय बिराद गोबाव लाबाय आरो बेसेबां गोबाव दंबायथाय मोनहैगोन मिन्थिया बेसे गोबाव लाबोगोनथाय दा बायदिसिना सोबलाबायनायखौ नुलाबायगोनलै फाइनेलि नै बावखुंग्रि थांनो बासआव गाखोबाय नै बावखुंग्रि थांनायफोरा जोंना एनसनजों एकदम गोजाखा बावखुंग्रि जेरावबो जाखा दहायनो जोङो हरनि 1टायाव मोनफैबाय इयावनो जोङो थाबाय सोरबा उन्दुबाय अबावबा उन्दुबाय ओइयाव स्कुलावबो माखासे उन्दुबाय ओमफ्राय जोंथ' उन्दुआसै ओंखाम संबाय जोङो रानदुन जानानै नै गेसबो लाबोखादोंमोन नालाय ओंखामाबो रेडि इयावहाय ओंख्रि नै दिन्थिनोसै नै बेयो जाहैबाय नै या आलुजों बेदर बे जाहैबाय दाउदै बे जाहैबाय दै ओमफ्राय नैबे जाहैबाय ओंखाम बिसोर जाहैबाय ओंखाम दै ओमफ्राय मेन माने ओंखाम ओंख्रि संग्राफ्रा नै एसे दिन्थिनोसै आङो बिसोर आरोखि नै मेगनफोरखौ नायना लादो हरसे उन्दुवाखै नालाय लाजाला सासे माने सानै साथामनि गथ'नि महर बायदि नुबाय आङो माने सानै साथाम माने हरनै उनथाम उन्दुवाखै नालाय ना दाख्लैनिफ्रायनो बेस्राफ्रा साननै मेगन मोदै नैबे फंबायासो दै संजोबनाया ओमफ्राय नैबे सासेयाबो आंथ' जाखांबाय नालाय बिराद गोथाव ओमफ्राय नैबे सासेयाबो माने हेल्पाराव बिराद एक्सपार्ट माने बे खिन्थु संख्रि साखिनायावबो साखियासै खिन्थु माने संनाय खावनाय गासिबो एकदम रेडि होजोब्बाय ओमफ्राय मेन संग्राया नैबे ओमफ्राय बे जाहैबाय हेल्पार ओमफ्राय माने बिसोर सानैयानो मेन दै बिसोर सानै माने एक्टर आरो बस ओमफ्राय नै बेबो जा एकदम फंबायाबो एकदम सानसे थाफाबाय मावफाबाय ओमफ्राय माने मा जाहैबाय जोंनाव दाहाय जोङो बेलासियाव जानानै थांबावनो थाखाय रेडि एसे दंबायखायो नै बेयाव माने माखासे दंबायो आरोखि माने दायो बेदरखौहाय मा जानाय जागोन बेखौ बुंथ'वाखै एसे दिन्थिनि आङो गारिखौहाय नैबे गारिजों जों फैदोंमोन मैया जों दिन्थिदोंमोन ना ओरैहाय नै वाव फंबाया दा सिखारना फैदों हनै अबाव उन्दुनाय बारा फंबायालाय अबाव उन्दुनाय दासो एसे गारि सिङाव हाबनो र' आं सोरबा माखासे मानसिफ्रा गारि सिङावनो उन्दुलाबायबाय नैबे जा एकदम गारि पाइलट बेनो जोंखौ लाबोदों ओमफ्राय ओरैजाय सोरबा बाब माथो ड्रेस चेन्ज खालामजोब्बाय दे सेंग्राफ्रा गारि सायावनो उन्दुनानै दै नङा मा जाहैबायना जोङो फैयै दायो बावखुंग्रियाव मोनफैबाय बेयाव जोङो नैबेयावहाय बिसोर गामिनि रायजोफ्रा जोंखौहाय इयावनो दोनबाय दै खिन्थु माने इयावथ' दोननायनि एलाव गैयामोन थेवब्लाबो माने गामिनि रायजोआ जोंखौहाय अननानै बेयावनो दोनबाय माने बे रायजोनि थाखाय रायजोफोरखौबो जोङो आंनि थाखाय रोजा साबायखर बावनाय थाबाय ओमफ्राय जोङो दायो बावखुंग्रि हाजो फारसे आङो थांनोसै बेखौ एसे दिन्थिनोसै आङो दिनैहाय नोंथांमोननो बेखौनो न'निफ्राय फैनानै जोङो अबे जायगायाव अबेहाय मा खालामबोखो ओमफ्राय जोङो फैनानै खैथा बाजियाव मोनफैखो फुंनि माने फुङानो जाबाय जेनेबा मोनानि 1टा बाजियाव मोनफैयो नालाय जों फुं जाबाय जों बेयावनो हरसे थानानै ओंखाम ओंख्रि संनानै दायो रेडि जाबाय आंथ' माने जाखांबायानो ओमफ्राय जोङो दायो जाखांनायनिफ्राय जोङो हाजो फारसे थांसै आरो बे जाबाय दै बे जाहैबाय बावखुंग्रि हाजो जों बै हाजोआव गाखोनायनि हाजोआ जों माने हाजो खाथियाव थाखाबाय आरोखि जों बे हाजोआव दायो गाखोसिगोन एबार जोंना जानायाव लाहार फाहार जाजनबाय आरो ना माने हायग्रायाथ' जाहैबाय माने सासेल' नालाय ओंखायनो जाय फाराफारि हाबनानै लानानै जानांसिगोन आरोखि
ओरैजाय लाइनाव थाबाय सोरबा सोरबा दासो फैगासिनो दङ ओरैजाय नै मोनाखै नामा फंबाय नोंलाय उनथाङैना लाइनाव ओरैजाय नै खामफ्लाय मोनजायाना फंबाय नोंलाय माथो खिहां जाखो नोंलाय इदि सिदेरना जायो सोरबा हा एकदम बिसोरो मा जाखो मानसिफ्रा दुखु जाखो ना माखो फंबाय बावखुंग्रियाव देग्लाय नैथि खेब फैनायाव माबोरै मोनखो गोसोआव बे बोसोराव औ औ जेनेबा जानाय लोंनायफ्राव थानायफ्राव माबा मोनसे उसुबिदा जानाय आइटेमफ्रा मा मा मोनजाखो दा दं बेदर बयलार बेदर दं दावदै दं आरो औ दा फुंनि ओमफ्राय पासतानि दाहाय आरो माबोरै फंबाय जानोसै र' होथारसै होनोसै इमान बेरे फुंजायाव जायो जानो ओंखाम बेनोथ' उखैबायना दा उखैबायना होथारसै फंबाय माबोरै खबरा मोजाङानो माबोरै जायो खबरफ्रा फैनानै बोरै जाफैखो मोजां मोनदों देग्लाय बाराव माबायदि नोंबो पाससो आदसा नोंबो पास होनोलै ओरै फंबाय एकदम दावदैल' देख्रुबग्रोनांला जानायल' मुखौ बाला मानसिफ्रा ओंखाम सेख'लायदों माथो मोनजानाय नंला नामा माथो सेख'लायबायसो गाव गावबागावसो हानना लाबाय होमबा जाबाय आरोखि